जानायाथ' न'आव एसे दावराव जादोंमोन ना जानाया ओमफ्राय बिदिनो फन रायलायबाय थायो आरो मानसिया ओमफ्राय आं सानसेना फनखौ दांनो नामायनायाव बियो एकदम माने चार्जारखौ बख'नानै माने कारेन्ट बक्सआनो एसे गाखानाय बायदि जादों आरो ओमफ्राय बेयाव एसे दावराव जानाय आरो बेनिफ्रायनो बे आं खामानि मावनोसो थांदोंमोन मिलाव ओमफ्राय मिलाव खामानि मावनो थांनायाव फिसालाखौबो जोंहा मामाया स्कुलाव दिनैदों बेयाव बे सिरि सिरि बेबायदि खिथायालासिनो खारखोमा लांदों आरो माहा थांखो बे जों नागिरहैनायावथ' उनाव जों न'आवनो मोनदोंमोन खिन्थु न'नि मानसिफ्रा एखोमाबाय थायो आरो दोनखोमाबाय थायो बिमा बिफानि न' बिमा बिफानि न'आवथ' नङा बिस्रा बिमानै गदायनि फागो आरो हेल' लोगोफोर मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय बे भिडिअ'आनो जाहैबाय लोगोफोर जोंनि बर' हारिनि गेजेराव बा जोंनि बिटिआर ओनसोलाव बैफोरबायदि गावजों गाव बर' हारिनि लाइमोन हाबा जाखानाय लाइमोनफोरा बा हिन्जावफोरा मा जाहोननि थाखाय गुबुनजों दोनखारलायनाय फन रायलायनाय बैफोरबायदि गाज्रि आखुफोरा बाराद्राय दा सोलिफुबाय थानायखौ नुनो मोन्दों लोगोफोर। बिनिनो मोनसे हौवाखौ गारनानै गुबुन सेंग्राजों फन रायलायनानै थाहैनाय रायलायनाय बैफोरबायदि मोनसे गोदान आपडेट फैलायबाय लोगोफोर। आसलथे मा जामारखो लोगोफोर जोंनि बे बर' हारिनि हाबा जाखानाय सुबुंनि लाइमोनफोरनि गेजेराव बा हिन्जावफोरनि गेजेराव बांसिन नुनो मोन्दों लोगोफोर। मा जालांमारखो जोंनि बे बिटिआर ओनसोलाव सेंग्राजों हाबा जाखानानै आरो गथ' गथाय मोनबावनायनि उनावबो गुबुन सेंग्राजों फन रायलायनाय बेरायहैनाय सोरजोंबा लाइन मारिनानै खारसनहैनाय बैफोरबायदि हुदाया जोबोर सोलिगासिनो दं लोगोफोर। मानि जाहोनाव जादों बेफोरथे बे भिडिअ'आ जोबोर दुखुनांथाव होननानै बुंजायो। मानो होनोबा गावनि बिसिखौ दोनथ'नानैबाबो बा थिनालासिनो गावनो गथ'नि जि सुनाय बायदिसिना खामानिनि बागै हौवायानो मावजोबो। बेफोराव जोबोद दुखुनांथावनि भिडिअ' जानानै फैदों बेयो लोगोफोर। आसलथे हौवाया मा बुंदों हिन्जावनि बागै बा मानो खारनाय बैफोरनि मोनसे आपडेट लाना फैबाय लोगोफोर। खोनासंदो बिथाङा मा बुंलांदों। मा नाममोन नोंनि बिसिनि नामा? आंनि बिसिनि नामा जाबाय रुमबां दैमारि। साबेसे जायो नोंस्रा न'आव? जोंहा न'खराव साथाम मामा आरो आंनि फिसाला आरो आं। फिसालाया बेसेबां बैसोनि? फिसालाया 7 बोसोर रानिं। ओमफ्राय हाबा जानाया बेसे जाखोमोन? 8 बोसोर जाबाय आरो हाबा जानाया। मोजां मोनलायनाय जादोंमोन नामा हाबाखौ? मोजां मोनलायनानै जादों। बे बाहेरायाव थांनायनि बाथ्रा नोंथाङा जिथु जोंनि एसे फोरमायबाय बाथ्राया बेसेबां सैथो? बे बाथ्राया सैथो खिन्थु आंबो थांनो होआखै बिखुनजोआनो एमब्रा लांदों बेखौ। थांनाय बोसोरावबो 4 माह बिदि थाहैदों बियो आन्ध्रा प्रदेशआव। ओमफ्राय आरो देग्लायबो बियो थांदोंमोन थांनायाव। ओमफ्राय बे फिसालाया एसे सैमा अरजानाय आरो खेथेर दङखाय आङो लेंहरफिननाय जाबाय हिन्जावखौ। ओमफ्राय फैबायबोमोन न'आव खिन्थु न'आव फैनानै मानसियानो थानो सुखुवा मानो सुखुवा बिदि खामफायबाय थादों आरो फनखौबो मोजां दांनो होआ। ओमफ्राय आरो बियो बे सासे हौवासादों बे रायलायबाय थायो आरो फन बेबायदि। ओमफ्राय बेयाव बे खारखोमा लांदों आरो बिदिनो सिरि सिरि। नोंनि बायदिब्ला थारमाने गुबुन हौवाजों गोसोलायो? औ गुबुन हौवाजों बेहा एफेयार दङ गोसोलायो आरो बेबायदिनो रायलायखोमाबाय थायो। बेसेबांसो गोबाव जाखो नोंनि आन्दाजाव बेजों रायलायनाया? बेजों रायलायनाया खमबाबो 1.5 बोसोर बा बोसोरसे बिदि आरो। आচ্ছা न'आव फैनाया बेसे गोबाव जाखोमोन बाहेरनिफ्राय? न'आव फैनाया 8 दिनसो जाबायमोन आरो न'आव थाफैनाया। खिन्थु मानसिया थानो सुखुवा मानो सुखुवा बिदि खामफायबाय थादों आरो न'आव फैनानै। दा नों लायनो थांब्ला मा बुङो? दा लायनो थांबा बिस्रा बिमाबो गैया बिफाबो गैया आन्ध्रायावसो। दा हिन्जावसायाल'सो बुंनाय जादों आरो आंनि हिन्जावा आं थांला होननानै। दा जेनेबा मानि थाखाय फैलानो? मानि थाखाय फैला बेखौबो बे खिथानो हाया आरो बुङा। सानफ्रामबो अयनाय खालामो बुयो बिदि होनना बुंदों। बे खिन्थु नंखाय। आरो मोनसे खौरां बुंदों बियो बिराद मिसा खौरां बुंदों आरो न'आव थांनानै माने गावहा मबेथिं बासायनानै जे बै हौवादों जे रायजो जाहैनो हागोन बेबायदि साला खालामबाय थादों आरो। थारमाने नोंखौ गारनायनि सन्देह? आंनि गारनाय सन्देहआ बेनो आंखौ गारखोनानै बेलेग हौवाजों थांनायनि बेहा मोनसे माबा दङ आरो। नोंखौ गारनोसै मानसि होनना बुङो? आंखौ नांला होनना बुंदों। दा नै गथ'आनो 7 बोसोर जाबाय जासिगोन। दा आरो बे समावसो मानो बे नाङा होनना बुंखो? बे सिगाङावनो गथ' गैयै समावनो बे नाङा होनना बुंनांगौमोन जि समाव फैदों। दाथ' बिदिथ' जानाय नङा। आंथ' आरो गारा आं नेबाना थागोन आरो फाय मोजाङै। आं दाबो जेबो सानाखै दाबो आं बजबना लागोन। फाय अननानै जुदि माबाफोर आंनि भुल जाबायबा आंखौ निमाहा हो।
आरो आं खेमा होगोन नोंखौबो फाय न'आवहाय फिसा सासे दोङो फिसा सासेनि मोखां नायनानै नोङो अननानै फैफिनबानो जाबाय आं दाबो जेबो सानाखै नोंनि सायाव अननानै फैफिन आरो बाक्सा मा गामिनि बाक्सा सिलवारिनि जे सेंग्राजों नोंथाङा सन्देह खालामबाय बे सेंग्राजों नोंथाङा कन्टेक्टफोर जादोंमोन नामा बे सेंग्राया दम हरबाय आरो 2 लाख फैसा बिबाय थायो मानि थाखाय बियो फैसाखौ बे नोंनि हिन्जावा लांबाय होननानै आंखौ दाबि खालामबाय थायो आरो 2 लाख फैसा होबासो आं हरगोन बेबायसा आरो बिनि खौरां बुंनाया थारमाने नोंनि हिन्जावा 2 लाख फैसा जाना लादों बेबायदिबा बेथ' मिसा खौरां नङा बै बुंनाय बायदि बै बुंनाय बायदिबा आरो बिदिबाथ' आं बहुद जौगासिगौमोन बिनिफ्राय बिदि फैसा मोनलायलायनाय मोनबा जुदि हिन्जावाबो लानाय मोनबा बेबायदि जाहाथ' न'खरावनो अबस्थायानो गैया बेबायदि आरो आंथ' बुङाखै आरो बे हिन्जावाथ' मा खौरां खिन्थु बाहेरायावसो दंमोन हिन्जावा बिदों रायलायनाया माबायदि रायलायदों आं मिथिया आरो कन्टेक्टआ जाबाय थायोमोन कन्टेक्टआ जाबाय थायो रायलायबाय थायो आरो बियो बै हौवासादों बिदि थानायाव माबाफोर एफआइआर होनाय जादों थानायाव आङो मिसिं केस होना दोनदों ओमफ्राय मा रेसपन्स मोनदों दा थानानिफ्राय जेबो रेसपन्स होआखै खिन्थु थानानिफोरा बुंदों जुदि मानसिया जुदि मोनथाराबा फैफिन होननानै बुंदों आरो बेसेबां गोबाव जादों केस मिसिं केस होनाया आङो बिदिनो 8-9 दिनसो जाबाय आरो मिसिं केस होनाया दा नोंजों रायलायना रायलाया फनाव कन्टेक्ट जाना जाया आंजोंथ' जेबो कन्टेक्ट गैला फनबो हरा आंथ' हरजानो लुगैदों हर आंजों मोजां रायलाय आंनि नाम्बारा गोसोआवनो दङ बिसोरनियाव खिन्थु नों फन खालामोब्ला मा होनो बेलाय दाथ' बिनि आखायाव फन दङ गैया मिथिया खिन्थु बै हौवासाया हरबाय बायदि मोनदों आरो आं फनखौ खिन्थु बयजों रायलायो बिजि जाबाय थायो हौवासानो फन खालामबा बिजि प्राय मोनो आरो आङो ओमफ्राय आंजों दंफायो होनना बुङो आरो बे हौवासाया खिन्थु बे बेसेबां सैथो आं दा मिथिला आरो फैफिननांगौ नोंसोर रायोमोन नामा नोंसोर रायोमोन नामा आयौ आंलाय बेलेगखासो रायामोन आंलाय मालाबा ओंख्रिफोरबो बिनानै जायोमोन आबै आंनो हर आंहा ओंख्रि गैया होननानै हरोमोनबो जों नों हामा नों दुस्थु होननानै जों जेबो बुंफेराखै आंथ' रायफेरा खनसेबो खुदियाबो सासे दंमोन गारनानै खारलांबाय आबै मा बुंगोन बे फिसाला सासे मैनि दोङो मानो खालामनांगौ थानांगौमोन गैयाबाबो हौवा हिन्जाव अनलायनानै दिनै गाबोन हिन्जावफोराबो खामायनानै जानो हायो हौवाबो हिन्जावबो बेबायदिसो न'खर जानाया बिदिसो जानांगौमोन न'खर जानाया बेसे गोबाव जाखो आबै खारलांनाया बिसोर खालामनाया दाथ' आं गोसोआवबो लानो हायासै नङा बेसे गोबाव जाखो सोरजोंबा फन रायलायबाय थायोमोन नामा आबै फनाथ' दा बुंसै आं मारैबा फिसालाफोरनो फन आं रोङा फना दोङो ओंखाय फन खालामनोनो मोना माला गावगानाया खोमायाव फनानो थाबाय थाखायो बिदि बे थांनाय टाइमाव खिथालांदों नामा आबै थांनाय टाइमावथ' नुदों आङो थांनायखौ मानसिखौ नुदों माबादों बेटारि गारि दं बिथिं थांदों ओमफ्राय बिखुनजोआ गथ'खौ लांदोंमोन स्कुलाव फैनानै थांदों खोन्थायासै बे आरो सखौनो बुंबाय थाखादों मामादों थांसै बिमादों खामानि माव कम्पानियाव खामानि मावनो थांसै लेंहरदों आइयाबो लेंहरदों जेबोआनो गैया माखौ जानो थांनायाव मा लांफानाय थांनायाव माबाफोर थांनायाव माबा बेग फिसासोमोन बिदि नुदों बेग ओइ गथ'फोर स्कुलाव बाना लाना थांनाय बे बेगखौ नुदों आं थांनाय दा नों मा लुबैयो आबै फैफिनजानो लुबैयो फैफिननांगौ दाथ' हनै आरो फिसौलायानो बेसेबां मा बिमादोंबो अहान्थि ओंखायनो फैफिननांगौ आरो फैफिननायखौनो लुबैदों जों फैनांगौ मोजां संसार जाफैनांगौ जाफैनांगौ मोजांहाय खुदिया सासे दङ नांलाय खोमलाय नङा बिखुनजो बिहामजो फिसाला मिलायनानै अनलायनानै जानांगौ बेसो आंनियाबो बेबायदि बुनाय रायनायथ' गैया एकदम बे गावखौनो गथ' गैयि बायदि थायोमोन फिसालाखौ थुखैनांगौ ना गाननाय जोमनाय सुनांगौ बेबायदिथ' गैयामोन सोब हौवायानो गाननाय जोमनाय फिसालानि
आरो खिनाय गारगोन खिथौ सुगोन सब हौवायानो नाथाय ओमफ्राय बेबायदिखौनो गारना थांबाय गाननाय जोमनाय बे हिनजावनि जोमनाय हिसोनानो सोजोबो बिसिना सादर गान्दु बालेस सब सानथाम सानब्रैल'सो थायोदां सुनायाबो मानो सुगोन बिसिना सादरा सानथाम सानब्रैसो बगोन बुलायगोन बेबायदि हौवायानो हौवायानो मोजां हि गांसे सुफेरनाय नुवामोन आरो जोंनो नुदों मेगनजोंनो बेबायदि आरो बे जानाय बासनखौबो बे जाखांबाय माहाबा लुदाव होननानै थाबाय आरो फन रायलायबाय ओइ हौवा सुबाय दा खामदो केराहि जानाय थोरसि नै बिदिसोमोन आब' दा आरो बिदि आराम मोनजानायावबो गैयाबाबो आरो मोनजादोंमोन बिदिनो बेबायसा एकदम गाव गायखौनो नागारना थांबाय आं नुदों मेगनजों जोंथ' जेबो बुङामोन आं हमै मोनसे आरो सानजौहालाय उन्दुबोला थाङो ओइ आबै रोंबा आयाव खिथाव सान्दुं नांजासे उन्दुयो होनहैयोमोन आं बिदि उन्दुना थागोन बे हौवाया बासन सुगोन हमै मोनसे आरो माबा हाजा मावनो थांबाबोथ' खामानिखौ मा संना होनो हौवाया माबा थांबाथ' फुङाव सिखारनांगोन हिनजावफोरा ओंखाम मैगं संना होनांगोन बिसासो जानांगौ ओमफ्राय बुन्दुं बिमा थाबा बिमाया संगोन बेबायदि आब'फोर